अन्थाइआ बे खाथियाव नुबाय दलद दं मानै दं हौरै थांदों एसे लासै लासै बे थब थफैनायनि खाथियाव उल्थापानि बाथौ मन्दिर सफैबाय माल लायनो थांसै जालांदोंमोन जोंनिया बाजाराव उल्थापानि बाजाराव बेनिफ्राय लायनानै थांफिनसै बे बुस्थुखौ माबादि बानायो बे आर'नाइखौ माबादि बानायो नोंथांमोननो दिनै देखायनोसै माबादि बानायनांगौ एसे मावनानै देखायनोसै आरोना हाजिरा मावनायजोंनो नुलांसिगोन नोंसोरो माबायदि मावो 6,600 1.5 बिगा मोनबाय आरोना दा फानबा बेसे दाथ' सोंदों हा दोंदोंबा 1 लाखनि बारा आंहाबो बिजनेस लानांसिगोन नालाय आंहाबो हा गैया नालाय गैया आं दाहोना थाना बायनायसो ए हा लान्जाय फारनै गोना लान्जाय मोनथाम गोना मोननै मोनथामानो हमजाबाय गाहायजों मोनसे दङ नालाय जोंनि गुसुंखौनो लान्जाय होनोबा दा जोंना गंसेल' सानैजों ओमफ्राय गंसेखौनो दसे आं हमलाय बे दसे बे हमलाय होनगासिनो गंसेल' नालाय वाह क्या सीन है उल्थापानि बाथौ मन्दिर सफैबाय माल लायनो थांसै जालांदोंमोन जोंनिया बाजाराव उल्थापानि बाजाराव बेनिफ्राय लायनानै थांफिनसै जोङो मन्दिरनि अपोजिट साइडजों मन्दिरनिफ्राय सोनाब साइडजों लामा दंना बेजों थांसै बर' हिन्जाव वाह क्या सीन है बङाइ थांग्रा गारिया गाज्रि जाबाय माथो उल्थापानि बाजार फुंनि साहाखौ जोङो उल्थापानि बाजारनि बर' दखानाव साहा लोंसै जोङो ओमफ्राय बिदि साहा दखाना बर' दखाना गंथामसो दङ बेयाव उल्थापानि बाजाराव ओमफ्राय जोङो बेयाव बिसमुरिनिफ्राय 7थायाव हगारदोंमोन ओमफ्राय नैबेयाव 8थायाव सफैबाय आरोना ओमफ्राय मा जादों मिथिबायना जोंनि मबाइल गिदिराव 8:30 जाजोब्बाय आरो ओमफ्राय बे उल्थापानिनि
गासैनिबो घरिया माबाया 8था जागासिनो जोंनाल' 8:30 जानानै दङ माने हाग्रायाव माने नेट नाङाखैमोन नालाय आरो दासिमबो नेट नांखायाखै ओंखायनो जोंनि मबाइला भुटाननि नेटआसो नांफैदों ओंखायनो भुटाननि टाइमासो जानानै दङ दा ओमफ्राय बिसोरनिया ओमफ्राय थिगानो दंजोबो आरो ओमफ्राय बाइकआव जे टाइम दङना बेबो थिगानो दङ बेया 8था जानानै दङ दा बर्थमान ओमफ्राय नैबे जोंनि मबाइलावसो एन्ड्रइड मबाइलाव बिदि जाना दङ आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा गोनो गोथो जागोन माबा जागोन आरो आसरित जागोन आरो मा जाफैखो टाइमा होननानै आंबो बहुद बार जाखांबाय मानो बिदि जायो सानबाय थायोमोन आरो आं उल्थाफोरनियाव फैबा आंना मानो बांसिन टाइम लायो बिदि सानबाय थायोमोन आङो ओमफ्राय दा मिथिबाय आरोना दिनै क्लियार खालामबाय आं गोबां मानसिखौनो सोंबाय टाइमा बिसोरनिया माबायदि बेसे जाना दङ ओंखायनो नै लामायाव लोगो मोननाय मन्दिरा सफैबाय बिसोरबो उल्टापानि नै जोंहा सफैबाय जायगायाव बेयावनो खामानि मावगोन जों नै ओमफ्राय नै आगाना मैदेर आगान हाब आगाना आंनि आथिं थोंबासो जाखागोन माथो साइसआ गोदोजोबखायो सिखोना जोहोलाव खाम्फा सायख्लुमाव दोननांगोनलै बथला सिखोना जोहोलावखौ सोर सिखोना जोहोलावखौ सोर सिथारामोनब्रा इंराजफोरना बे मोसौ गारियाव माबा थांगोन बे माबा थाबिस गोनां लाया सोरमोनलाय बिमोन थाबिस गाननाय नुहुरगासिनो आरो नोङो नुवालै आं खाथियावगासिनो दंमोन हा लान्जाय फारनै गोना लान्जाय मोनथाम गोना मोननै मोनथामानो हमजाबाय गाहायजों मोनसे दङ नालाय जोंनि गुसुंखौनो लान्जाय होनोबा वा मासे दं गोथौ बैलाय बै दिमुलाव मासे नुबाय आं नै खांखिला नङा खिन्थु आं नुनाया खांखिला नङा बेलेगना बेबायदि स्टाइलनिसो बैलाय खांखिलाया बै जराव दं दा दावखोगोन दे दिनै मोख्रा गैयाब्रा मबाइल लाबोनाय खांखिलाया नों सिनायनाय नङा बेखौ बै अन्थाइया बे खाथियाव नुबाय दलर दं मानै दं हौरै थांदों एसे लासै लासै बे थब थफैनायनि खाथियाव बेलेग फायस'बाय बेलेग बारबाय नुबाय होद आं नुवालै मेगना जाया आंना मानोबा पिक बाब ओरै उन्दुनोसै नामा बेयाव
आर'नाइ गांसेया बेसे गोलैयोब्रा दामालाय 2000 डिसकाउन्ट लानानै 1700 जाहैयो आरो गांसेयाव गासिबो खुन्दुंखौ मालिकआ होनाङा आरो डाइरेक्ट गासिबो GST बिल आर'नाइ गुबै नुखाथारो फाग्लासो भिडिअ खुन्दुङा जोब्बायलै नांसिगोन आगरनि खुन्दुङा लोगोफोर रङा जोबनानै नै सानैया थांबाय लायनो उल्था पानियाव थांनानै लायगासिनो बिसोरो लायनो थांगासिनो दा आं हारसिंसो नै चारिय'फाले हाग्रा आरो बे सिखना जोहोलावखौ हाथारनाय दैया बेनो हाय लोगोफोर बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोबाय बे समाव आङो नोंथांमोननो माबायदि आर'नाइ डिजाइनखौ बानायो नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों आं बे खामानियाव हाजिरासो मावफैदों गारि सालायनायखौ दोनथ'नानै दिनै जों साननै जाबाय आङो बे आर'नाइखौ आर्ट पेपार बिब्दि हाना लाग्रोनांगौ आरोना ड्रयिं खालामना लादो आर'नाइनि ड्रयिं बानायनानै लादो बिनि उनाव बिदि हाख'नांगौ गुदुं गुदुंजों ओमफ्राय खालार फोनबानो बेबायदि आर'नाइया ओंखारगोन आरोना बेबायदि नुगोन बिदिनो ओमफ्राय नैबे सिखना जाहार मा होनो आलायखुंग्रि दै जेराव सिखना जोहोलावखौ हाथारनाय समाव बे दैया गोजा जाजोबदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेयाव फुजा होयो मानसिया फुजा होफैयो बेयावनो मानसिफ्रा बिनि मुर्ति बानायनानै दोनबाय बेयाव नैबे बेनि मुर्तिया ओमफ्राय बै साइडआव माबा फुजा होग्रा जायगा दङ आरोना ओमफ्राय नै बे सासे उल्था पानिनि सासे मानसि बेजों सिब्रु खायै खायै फैगासिनो आरोना बे मानसिया बे मानसिजों रायज्लायनो नेपालि बादिसो नुगासिनो आंहा ओमफ्राय ना खांखिलाफोरखौ नुलायलायखायो माथो ओइ खालामबाय माने मासे गिदिरथार दा मानसिफ्रा बांद्राय जाग्रा जाथारबाय नालाय थाव ना मुलि ए बेनोथ'लै गाज्रि हा बेखौ बन्द' खालामबाय कारेन्टबो होना जायोना कारेन्ट होबा बिराद लस जायोलै नाया फिसा फिनला गासिबो थैजोबो ना हा ए बिदिसो ओमफ्राय नैबे माब्ला जागोन फुजाया बेयाव फुजा होफैना बेयाव फुजा होफैया दालाय माब्ला जायो बे फुजाया बैसागोनिफ्राय जेठ आसारनिफ्राय मैदेर आगान गोजा माथो मैदेर फैनाया बेसेनि ओंखारखो बेयावलाय 80 थाखानि जाबाय मुथा बेसे 10 थाखा हाया दानो फायखानांसिगोन मैयाबो लांफैदां ए बेना 120 मोन दा ओरैनो मानो नामाब्रा बेलाय थास' बायदिसो माना
माथो माबाबो मोनदों साम' लादाय नामा बेयो साम' लादायलै मोनथेलाबो खेबसे जौजों जानाय खनदों आं मुथायाव 10 थाखा ना औ मुथानै लाखिनांसिगोनलै होमबा दा जाहैनो दाउजों मोजांथार आरो लोमजानाया लोमजाग्राफोरनो जाहोनांगौ जाहोनांगौ सौखा मुलि होदेरलाय बिदि साला दाउआ सिथारदों फिसानो नों उल्थापानिनिखा आं उल्थापानि फुराना गामि जाबाय दे होमबा मैया मोनलांजोबदोंमोन आं 250सो मोनलांदोंमोन माखो बेखो सोरबा फाग्लाफ्रा 500 खानायालाय मोजांबो खाफुंनाङा बे खाखोन्दा खाहैफिनजोब्बाय आं बेखौ मोनफिनबोजोब्बायबो हरसेयावनो एसेबां माबाजोबबाय औवा नायनायानो जाया सोरनाबा औ जों नागिरनाथ' मोनासै मोना माबा आबाद मावदों देग्लायलाय गैयालै आंहा आबाद गैया मोसौबो गैया ए हायानो देरजाबाय बायना लानायसो ए बेसेयाव लानाय नोंलाय हाखौलाय आं दाम खमाव मोनदों 6,500 बिगायाव बावैसोबाव देर बिगाजों हावै बेसे 6,500 देर बिगा मोनबाय आरो ना दा फानबा बेसे मोनगोन दाथ' सोंदों हाया दांदोंबो हाया 1 लाखनि बारा आंहाबो बिजनेस लानांसिगोन दांलै आंहाबो हा गैया नालाय गैर' आं दाहोना थाना बायनायसो ए ओमफ्राय सेंग्रायावनो लानाय हिनजावा होखाबाय ए फिसाफोरखौ बावसो बिलाइ फैजोबदों ए फिसाला गैया ओमफ्राय सासेल' दं देरबाय देरहांबाय स्कुल दं बेसे क्लास फरायगासिनो जानाय 7 नामा आं 7 फराय रोङा आं मिथिया बोरै लिरनांगौ बोरै सिङाव सहैदों मिथिला फरायनो रोङा खरसाल' बर'ना हरनांगौ नङा होमबा फरायलांबाय थाथो मोजां फरायहोबाय थाबानो जाबाय क्लास 7 बबेयाव खारो बे मा बारदोंब्रा ना नामा नाब्रा बे आदार जादों फासिया दंमालाय साहायाव लेखा जा मोजां कालारफोर सिख्रि दंसोलै बेयाव ओंखायनो नाम जादाथार बेखौ होजोबनांगौ दिनै बेयाव आर'नाइ आखिजोबनांगौ आरो ना बैलाय बै जों आखिगासिनो जोङो कालार गैयिनि जिरायनांबाय जिं आर'नाइ बानायजोब्बाय ओमफ्राय दा आगरल' माबानांसिगौ सानजाजों लाबाय न' सोनाबजों मा फुराना उल्थापानि फुराना गामियावनो मोनबाय होनबालाय हाया आं गोदान नागिरालै होखारजालायनायखौ लाजियोलै मानोथो गोदान सोलायबाय थानांगौब्रा मोनसे जायगायावनो थानाय बायदि जायाना मोनसेयावनो थिग खालामखानांगौ गोसोखौ सिगांथाराव होमबासो गायनाय मानाय थिग जायोना गयाबो गय मासि मोनसिगोन आधा बिगा न' बिथा बानायनो बिगासे गय गायदोना खेथि खालामनो एसे लाबावनांगौमोनलै आं मुथानै लाखिनोसै मोजां जागोनदां गोरलै ना जाफेराखै आं खिन्थु गोराबावसोमोनलै ना गोरलैसो आधा घन्टासो जागोन बिसोरो दा थांगोन माब्ला सफैगोन बाइकजोंबा थाब सफैयो 80 थाखानो जाबाय ना मुथाया आंनाल' देरसिन जायो उल्थापानियाव मालायफोरनि गोरलैसो साम' लादायालाय गैयालै बेल' बुरजाबाथ' होलांगौमोन आङो फैसा मोनोमोन बेफोरखौ बायना जायो इसेल' जाबायना थोस्लाबनाय नंला गैयालै फवासेयानो जानाय नङादां बेसे मोनो केजियाव आं जौनि 20 थाखासो होलायदो साम' लादाया साम' लादायखौ माबायाव केजियाव बेसे मोनो जेनेबा बुरजाबा 30 थाखा केजियाव 30 थाखा दानो खास्लायजोबगोन बेखौ लांबालाय फायखारिफोरा लोगोफोर बेयो आर्ट पेपार आर्ट खालामनो थाखाय ड्रयिं खालामनो थाखाय मोनोना पेपार बेखौ हाना लानांगौ बिदि आर'नाइ ड्रयिं खालामना लादो दा ओमफ्राय बिदि ड्रयिं खालामना लानानै हाख'नांगौ आरो बे सिखा फिसा मोनखायोना
ओमफ्राय बे गासैबो बाउन्डारिखौ बानायजोबनांगौ आर'नाइ आरो बेखौ मैयानिफ्राय मावदों आरोना जोङो आङो हाजिरा होदों 1000से सानसेयाव। मैया एसे माबाना गालांबाय नैबे रंखौ होबाय मैया ओमफ्राय होनानै ससेखौ मावना गालांबायब्रा बे ससेखौ नैबे ससेखौ मावबाय आं दिनै कमप्लिट खालामनो हागोन आरो ना कमप्लिट खालामना माला सफैयो सफैयो उल्टापानियावनो मोनो उल्टापानिया बिनिफ्राय माबा 5 किल'मिटार जागोनदां 5 किल'मिटारनिफ्राय लायनाय लामाया गरमलै बिरादनो नोंहासो दै बेरायबाय माबा गैया बेलाव गैया बाहाय ए जानोलै मानो गैयाथाय लेवारालाय हाग्रायाव अखा हाबा ज्राव ज्राव ओंखारथारोना थांगौ थोदस माबा बानायना लाखानांगौ ने खिग्रा बे बेरेया मा मोनदोंब्रा खोमासो माबोरै खोमा खियासो मोनामो नामा औ दे उल्टापानियाव रं लाइन थांनाया आधा घन्टा लाबाय दायो बिसोरो सफैबाय ओमफ्राय दाना जों खामानिखौ स्टार्ट खालामफिननोसै आरोना कालार सफैबाय नालाय ओमफ्राय खैथासोआव हालाङो नायनोसै आंनाथ' हाजिरा मोनबानो जायो हाजिरा 1000से मोनलांबाय थाबानो जायो आंना गैया नै बाजिनाय लोगो लोगो ओंखाम जानो फैबाय जोङो नै ओंखामा होफैखाबाय जाबायानो आं स्टार्ट खालामबाय अमा बेदर ओमफ्राय दालि ओमफ्राय खुमब्रा पापर बिराद मोजां जादों गोथाव जादोंमोन बेदरा बे उल्टापानि बाजारनिनोखा बेदर गारिया मा खालामदों बेयावलाय After lunch, we are coming now to our job. We'll start from 3 o'clock. Huh? जों दिनैबो कमप्लिट खालामनो हायासै खामानिखौ गाबोन आं फैनाय नंला आरो बिसोरो सानैजोंनो माने मावनानै फोजोबनो हागोन आरो इसेल'सो दंखायोसै माने 1 घन्टायावनो कमप्लिट खालामनानै थांनो हासिगोन आरो दा अलरेडि मोनाखाबाय ओंखायनो जोङो दुगैनोसै खामानियाथ' मोनाजासिम मावोबा 1 घन्टा थाबावोबा खोमसिलायगोन नालाय ओंखायनो जोङो बे दैयावनो दुगैनोसै आरोना दुगैनायनि भिडिअखौ आं बानायनो हानाय नंला मानो होनबा जोङो एसे माबासो एसे फरेन स्टाइलसो दुगैगोन नालाय ओंखायनो दुगैनाय माबाखौ भिडिअखौ होला दे ओमफ्राय नायनायनि थाखाय थेंक इउ